खुलुमबाय रायजोफोर, गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ कार्बि आंलंआव जानाय गिख्रंथाव थासारिखौ जों बयबो मिथिगौ, जेराव माखासे सान सिगां माखासे बिहारी सुबुंफोरा एबा हिन्दी भाषी सुबुंफोरा कार्बि आंलंआव कार्बि गो बेक स्लगान होनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। NLFB आफाद, थामहिनबा एम बाथानि हानजा NLFB आफादनिफ्राय, जेराव रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय फोरमायदों NLFB आफादनिफ्राय। बेबादिनो जेब्लायबो NLFB आफादा जोंनि थागिबि कार्बि सुबुंनि खैफोदाव मदद होगोन, बे बाथ्राखौ बुंथिदों बिथांमोननि आफादनिफ्राय। बेबादिनो ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारीनि दैदेननाय बनसुआबो कार्बि आंलं जिल्लायाव सोमजिनाय जाथाय आरो कार्बि सुबुंफोरखौ कार्बि साइनेस गो बेक स्लगान होनायनि प्रेस रिलिजनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों हिन्दी भाषी सुबुंफोरखौ। बलिउड सावथुन मुलुगनि फिन आरोबाव बक्स अफिसाव गोदान रेकर्ड खालामदों फावखुंगुर रणबीर सिंहनि सावथुन दुरंदरआ। 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हादों दुरंदर सावथुना, जाय सावथुना थांनाय 5 दिसेम्बर 2025आव रिलिज जानानै थांदोंमोन। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबांथार सावथुन नायगिरिफोरा दुरंदर सावथुनखौ नायदों आरो मदद खालामदों। दुरंदर सावथुननि लिरगिरि एबा डाइरेक्टरा आदित्य दर, बिथाङा फिन आरोबाव बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिपर्ट बादियै दासिम 1000 कौटिनिबो बारा रां आरजिदों बक्स अफिसाव, जेराव 800 करोड़नि बारा इन्डियान बक्स अफिसाव आरजिदों। बेनि अनगायै गुबुन हादोराव 200 करोड़नि बारा रां आरजिनानै गासै 1041 करोड़ बक्स अफिसाव कालेक्शन खालामदों। जाय सावथुनाव फाव खालामदोंमोन फावखुंगुर रणबीर सिंह, अक्षय खान्ना, संजय दत्त, आर माधवन, अर्जुन रामपाल, सारा अर्जुन आरो राकेश बेदीजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरा फावखौ खालामदों। बे सावथुननि गासै बाजेटआव दंमोन 250 करोड़नि बारा। दिनैसिम बे सावथुना भारतनि सिनेमा हलफोराव दिन्थिफुंजागासिनो दं। मोनथाम गावखुंथायारि गौथुमनि संबिजिरारि थामोनथानि दाबिखौ लानानै राभा, मिसिं आरो तिवा हारिनि ट्राइबेल सुबुंफोरनि थान्दैफोरा मन्त्री रनज पेगु आरो गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव मिरु नखर मन्त्री अमित शाहखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि दिनै आसामनि मोनथाम हारिफोर तिवा, मिसिं आरो राभाया मिरु सोरखारनि गेजेराव गोलाव समनि दाबिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जादों। मेलनि उनाव मन्त्री डक्टर रनज पेगु बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव मिथिहोयोदि हादोरसा सोरखारा बे मोनथाम हारिफोरखौ संबिजिरारि थामोनथा होनो थाखाय दैथायहरनाय थांखिनि सायाव मिरु नखर मन्त्रीजों फिथाइ गोनां सावरायजादों। नखर मन्त्रीया मोनथाम हारिनि गावखुंथायारि आफादफोरनि गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसेनो हादोरारि राजखान्थि आफादफोरनि थान्दैफोरजों आलादायै लोगो हमदों आरो सावरायदों होनना रनज पेगु बिथाङा बुंदों। नाइजेरियायाव थानाय ISIS नि बादायाव आमेरिका हादोरनि रौनिया हानजाया गिख्रंथावै अख्रां गाग्लोबदों। आमेरिका हादोरनि रैखाथि बिफाननि मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला थांनाय मोनायाव खालामनाय बे थांखिजानाय गाग्लोबनायाव ISIS नि गोबां बादाफोरखौ सिलिंखार खालामनाय जादोंमोन। गोबां गिख्रंथावै उदखारिफ्राबो थैनो गोनां जादों। नाइजेरिया सोरखारजों लोगो नांनानै बे एयार स्ट्राइकनि गुबै थांखियानो जादोंमोन बे ओनसोलाव सांग्रां उदखारिफोरनि नेटवर्कखौ फोजोबस्रांनाय। आमेरिकानि बायदिब्ला बे उदखारि हानजाया हादोरनाङारि थाखोआव राजथान्दैयारि अपारेशननि बिथांखि लादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाफुंसार मिशननि उनाव नाइजेरिया आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोराव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों आरो बे गाग्लोबनाया फिन खेबसेबाव उदखारिनि हेंथायै मुलुगनाङारि गाग्लोबनायखौ गोख्रों खालामदों। बुरलुंबुथुराव दिनै रोजा खुवा खुनायनि जाहोनाव गुवाहाटी आरो सा गुवाहाटीनि गेजेराव सोलिबाय थानाय फेरि सिबिथायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नाय जादों। हादोर गेजेरारि दै हान्थामेला बिफाना रैखाथिनि थाखाय बे गोनांथार बिथोनखौ फोसावदों, मानोना खुवानि जाहोनाव दैमानि गेजेराव नुनो मोननाया गोबां खम जादों। बेनिखायनो जायखिजाया रोखोमनि जाब्रबथायखौ होबथानो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। फेरि सिबिथायखौ हरखाबै बन्द खालामनायनि जाहोनाव फुंनि समाव खामानियाव थांग्रा रोजा रोजा दावबायारिफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों। जर'खायै सोरखारि आरो गावारि साख्रिआवलाफोरजों लोगोसेनो फरायसाफोराबो घाटफोराव थाबथानानै थानो गोनां जादों आरो दुखु मोननाय फोरमायदों। बिफाननि बायदिब्ला खुवा खमायनायनि उनाव आरो थासारिया नर्मेल जाफिननायनि उनावसो फेरि सिबिथाया जागायफिनगोन होनना मिथिहोदों। दासान्दि दावबायारिफ्रा सरायघाट दालां बाहायनानै गोलाव लामाजों दावबायनो गोनां जादों होनना मिथि मोनदों।
दिनैनिफ्राय दावबायारिफ्रा ट्रेनजों दावबायनाय समाव बांसिन रां होनांगोन। सिगांनि रुजुनायाव रेल टिकेटनि बेसेनखौ बांहोनाय जादों मानोना 25 डिसेम्बर खालि रेल मिनिस्ट्रिया मोनसे मावख'आरि फोसावथाय फोसावदोंमोन दि 215 किल'मिटारनि बांसिन दावबायनायनि थाखाय सरासनस्रा थाखोनि थाखाय टिकेटनि बेसेना 1 पैसा मोनफ्रोमबो किल'मिटार आरो एयार कन्डिसन नङै थाखोनि थाखाय 2 पैसा प्रति किल'मिटार बांहोनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 21 डिसेम्बर खालि रेल बिफाना बे गोदान बाराखौ 26 डिसेम्बर खालिनिफ्राय बाहायगोन होननानै फोसावदोंमोन। बोसोरसेयाव बेयो नैथि खेब जेराव पेसेन्जार ट्रेननि भाराया बांदों। बेनि सिगां जुलाइआव बांदोंमोन। बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बेजों लोगोसेनो रेल बिफाननि बायदिब्ला 215 किल'मिटारसिम दावबायनायनि थाखाय नैथि थाखोनि दावबायारिफोरनि सरासनस्रा भाराखौ बांहोनाय जायाखै, जेराव दानिफ्राय राजधानी एक्सप्रेस, वंदे भारत, तेजस, हमसफर, अमृत भारत, गरीब रथ, जन शताब्दी, अन्त्योदय, गतिमान, युवा एक्सप्रेस, नमो भारत, रेपिड रेल लोगोसे गुबुन गुबुन स्पेशल ट्रेनफोरनि भारा थाखोआ बांगोन। रिजार्भेशन चार्ज, सुपारफास्ट चार्ज बायदिफोराव जेबो सोलायनाय जानाय नङा होनना मिथिहोदों। बेबादिनो जीएसटीआ सिगांनि बायदिनो थागोन। सोदांनाया बाराया दिनैनिफ्राय एबा दिनैनि उनाव रेल टिकेट बुक खालामग्राफोरनि थाखाय बाहायजागोन। नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसनदों। नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थियाया दिनै गायसनजाबाय। मेहेरगोनां हाबाफारिजों फैगौ बोसोरनि 19 आरो 20 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माखौ बियाबनि सिङावनो थानाय सिलिसबारि गामि थानसालिनि लांगोनायाव खुंफुंनो थांखि लानाय बायदि मैया गिबि लाइ खुन्थियाखौ गायसनो। मख'जाथावदि 37थि बोसोरारि जथुम्माखौ जारिमिन महरै दोनलांनायनि मुङाव सिलिसबारि गामि थानसालियाव फां 37 चन्दन बिफां गायनानै जारिमिन सोरजिनायनि थांखि लादों बानजाय आफादा। मैया गिबि खुन्थिया गायनाय हाबाफारियाव नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि भद्रेश्वर दैमारि, गाहाय दौरि खगेन दैमारि, आसारि कासाव दैमारि, बानजाय आफादनि आफादगिरि बेनाराम दैमारि आरो सेलिसबारिनि गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।